इसोरनि गाहाम बाथ्रा बाइबेल सिरि 1:4-9 सिरिसिम जों बे समावहाय फरायनि। इसोरा गावनि सासेल' बिसाज्लाखौ संसाराव थोनहरनानै गावनि अननायखौ जोंनो दिन्थिबाय। बेजोंनो जोङो गोथांखौ मोनो। अननाया बेनो, जोङो इसोरखौ अनबाय बे नङा, नाथाय बियो जोंखौ अनदों आरो जोंनि पापफोरखौ निमाहा होनो थाखाय बियो गावनि बिसाज्लाखौ हरबाय। अनजाग्रा लोगोफोर, बेबायदिनो जोङो इसोरजों अनजाबायब्ला जोंबो गावजों गाव अनलाय होननानै बुंदों। बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जों बेखौनो बुजिनो हायो, दिनै मानसिया पाप मावनानै थासेयावबो इसोरा दिनै जोंखौ अननानै गावनि सासेल' बिसा हौवा फोरबो जिसु ख्रिस्टखौ नोंनि आरो आंनि थाखाय बे संसाराव हरबाय होनदों। बेनिखायनो जों दिनैहाय जिउआव थैबायब्लाबो जों गोथांखौ जोङो दिनै मोनफिननो हाबाय। इसोरा दिनै जों सुबुं माहारिनि पापखौ निमाहा होनो थाखायनो फोरबो जिसु ख्रिस्टखौ नोंनि आंनि थाखाय हरबाय होनना बुंदों। बेनिखायनो अनजाग्रा लोगोफोर, बेबायदिनो जोङो इसोरजों अनजाबायब्ला इसोरा दिनै जोंखौ अननायखाय जोंनि पापफोरा निमाहा मोनफिनबाय। बेनिखायनो जोंबो दिनै संसाराव थांनानै थानायाव गावजों गाव अनलायनानै थानायखौ इसोरा बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जोंखौहाय हास्थायदों। अब्ला इसोरा बे गुसुं रावनि सायाव थानानै जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथोंसै। आमेन। गोजोन्थों।